कुछ समझ दिला मुझे बे जायगायाव दाख्लै आं फैदावनानै ओरैबायदि बेस्ट पुरि मोनो बे नर्मेल पुरि नङा आलु पुरि ओंखायनो बिराद बरिया जायो ओमफ्राय मिस्टिफ्राबो मिस्टियाथ' गोबां जायगायावनो मोजां बानायो खिन्थु आं फार्स्ट टाइम होननानै बुंनांगोन बाव आलुनि पुरि मोनजानाया गोथाव मोनसे बुस्थु लगायबावबाय आं गोदै हिट जाबाय सलिड गोथाव कल खालामना सासेखौ लुगैहोनो र' भिडिअ कल सुकुर आलिखौ दहाय रायलायदोंमोन आं हमना हमारे बियो र' जालायगोन बियो आलू पूरी sana आलू पूरी जोंबाय बे दानबाय नैबे चेनेलखौ फेमिलि ब्लग बानायनो नागिरदों आं खिन्थु नैबे जाहैबाय मोनसे हिन्जावफोरखौ रागा फोजोंनायनि मोनसे ट्रिक बेनोबो लांगोन आं खिन्थु लांदों होननानै नोंनोबो लाबोदों होननानै खिथाया बेखौ रागा फोजोंगोन आं जायखि बुङा हेपिल' थानांगौलै बयबो मिस्टियाबो हिट टेस्टि जायो बिसिना गुरैनो बिथांजोखौ रागा फोजोंहरखांबाय नालाय जुनानै लांसै आं बेनो दाबो सिखाराखै बुंबाय आं बिथांजो दङ बेबो लाबाय मिस्टिया बिराद गोथाव जायो बिसिनाव लाबाय आं बाव जाथ'लायबाय Oi, jangan mana? Kada biskit. Kayak kerja mana ini? Caro. Sabra. Oi. Kada biskit caro. Oi. Kada biskit caro. Engkau bisa kira? Caro biskit kok. Mwnse जानाय करे जी खादो ना मान ये पूरी नहीं खाना है कल मैंने बोला था मुझे चलो पहुंचा के आओ मैं खुद खा लूंगी मैं पैसे से खाऊंगी गौरां बेली थांगौमोन नोलै मालाय छोड़
बाल भी काट दिया मोनायाव आंखौ सिनख्लाबजोब्बाय सानदां दांनायबाय थालायलायदों खर'खौ माबार जादा बिमानोबो मोननो होयो बहुत गुस्सा है छोड़ बोल रही हूँ मैं आं लाबोयोथ' बेनो बे रागा जोंबालाय मा जानो दहाय जोंदोंमोन दा गोजोनबाय बियो बाबिजि खाव बिथांजोनो मोनसे बुस्थु खालामनो नागिरदों नैबे एक्सुवेलि इलेक्ट्रल नैबे साबसिन मेडिकेलाव जे मोनो बेनिफ्राय साबसिन आरोना बेयो 24.35 नै जायगा लायै जायगा प्राइसआ बेलेग जानो हागौ मेक्सिमाम 25 बेखौहाय 1 लिटार दैयावहाय फुलमोन खिन्थु आं गोदै गोथाव मोनो हाफ लिटारावनो फुल होबासो बानायनानै होनो आं गोनानै रोंला मानसियानो दायो आं दंफैयो जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलावहाय गोजोनथाव खौरां गासैनिसिमबो जे जोंहा बहाय मोनसे इंलिश मिडियाम स्कुल फैबावबाय फादारफोरनि नाजानायाव जानांगौ आरो सिस्टारफोरबो थागोन जानांगौ आंनि आन्दाजाव बे जाहैबाय सेन्ट क्लेरेट इंलिश मिडियाम स्कुलनि थाखाय जायनाखि दा फाउन्डेसन होनानै लुखोगासिनो दंआनो नै आरो बिसोर बानायगोन बाउन्डारि एरियाखौ बिसोरो गुवारैनो लाबायदां आंनि आन्दाजाव फादारफोरा ओमफ्राय नैबे सभानि थाखाय फैगौ 13आवहाय जोंहा केथ'लिकफोरनि सभा जागोन होननानै आं दा खौरां मोननो हादों बिथांमोननो आं फोरमायनानै होबाय 13आवनो नैबे सभा जागोन फेब्रुवारि नैबे 13आव दा बेफोरबायदि बेकवार्ड एरियायावहाय बुंनो थाङोब्ला बेकवार्डआनो होननांगोन गोथौ नालाय दा फादारफोर सिस्टारफोरा जे इनिशिएटिभ लादों बिदि इंलिश मिडियाम स्कुल बे जोंनि थाखाय जोबोद मोजां गोग्गाथाव मानो होनोब्ला जोङो जायनोखि दुगानानै लानाय नङा बेयो फादार सिस्टारफोर आरो माखासे बिदिनो जायफ्रा बे इंलिश मिडियाम स्कुलफोरखौ लांनाय स्कुल कलेजेसफोर गिदिर गिदिर इनस्टिट्युटफोर बिथांमोना दिनैसिम रान खालामबोनायाव गोबां डेभेलप आरो बिथांमोननि फोरोंनाय गासैबो एसे बेलेगनिफ्राय एसेबाबो बेलेगसिन जायो मानो होनोब्ला गोजाननिफ्रायबो फरेनार्सफोरजों टार्म्स थानायनि जाउनाव टिचारफोर मालाबा लाबोनानै दोनफैयो हायार खालामनानै जों मोनबोदों आरो मेनलि नर्थ इस्टआवथ' दायो गुवारै जायगा लानानै दं जोंहा बुंनांगोन सालिसियानफोर जायखौ जोङो डन बस्क' इनस्टिटिउट पार्टि होनबाबो गाज्रि गोरोन्थि जानाय नङा डन बस्क'फ्राबो गोलैयो आरो जोंहा अक्जिलियाम पार्टियाबो सालिसियानावनो गोलैयो मानो होनब्ला बिथांमोनाव जोंबो फरायबोनाय नालाय एसेबां जों हाद्रायैमोनब्लाबो माने इसेबां नलेज गैयामोनब्लाबो जों माबोरै खालामोमोन बिसोरो जोंखौ एजुकेसन सिस्टेमाव फादार सिस्टारफ्रा ओरैबायदि खालामो उफाय गैयै खालामनानै होयो बहुत जायगायावनो बिसोर बे इनिशिएटिभखौ लायो जे उइकलि टेस्ट सप्ताहै फरिखा जागोन नोङो बाव टिचाराबो रेस्ट मोननाय नङा टिचाराबो बहुत स्ट्रिक्ट थानांगोन आरो लोगोसे नों टेस्टआव फेल जायोब्ला उइकलि टेस्टआव बे इउनिट टेस्ट नङा सप्ताहै फरिखा बेफोराव फेल जायोबा पेरेन्टस लाबोबाय थानाङो बिमा बिफाखौ लेंनानै अब्ला लासिं सिं जायोना बिमा बिफाखौ लेंनानै लाबोबाय थानांगौ जायोबा बाध्यता जायो थ' बिनि थाखाय स्ट्रिक्टनेसनि थाखाय गोबां इनस्टिटिउटफोरा रान खालामनाय दिनैसिम मोजाङै सोलिगासिनो दङ बेनि थाखायनो गोग्गाथाव आरोना बेफोर इनस्टिटिउटफ्रा दा बेफोरबायदि इनस्टिटिउटआ जोंनि बे एरियायाव फैदों नैबे सेन्ट क्लेरेटआबो थ' बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बे ओनसोलनि गोबांथार सुबुंफोरा बावहाय गथ'फ्रा मोजां स्कप मोनगोन लोगोसे गोबां समफोराव हाख'यैफोरखौहाय फादार सिस्टारफ्रा कनसेसन माबा माबि होनायखौ आं जोबोद मोजां मोनो आरो नायोबो नालाय थ' बे गोजोनथाव खौरां फोरमायनो मोननानै गोजोननाय थाबाय